मोनसे समाव आं बे बेंटल कलेजावनो फोरोंगिरिमोन। समनि गिदिंनायाव बेंटल कलेजखौ नागारनानै आं बेंटल कलेजनिफ्राय नागारना थांदोंमोन। नाथाय दिनै आरो बेंटल कलेजावनो आं जिथु गभर्निं बडिनि आफादगिरि जानानै दिनै बे कलेजनि जौगाथायनि थाखाय खामानि मावनो हेफाजाब होनो मोनदों। बेखौ आं इसोरखौ हामबाय होनदों बेखिनि खाबुखौ आंनो होनायनि थाखाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों, 30 बोसोर बेंटल कलेजखौ गायसननानै दिनैसिम मोजाङै जौगाहोना लाबोनानै बे बिदायनि समावहाय जों बिथांखौ बिदाय होनांनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। नाथाय मिथिंगानि दा धोरोम, बे धोरोमनिफ्रायबो जों मालाबाबो एरखेनो हाया। मानसिहा मोनसे सम आरो सम थायो, बे सम बायदि गावनि खामानिखौ मावनांगौ जायो। जायनि थाखाय जोङो अनेस्टलि आरो रेसपनसिबिलिटिखौ, अनेस्टि आरो रेसपनसिबिलिटिखौ नोजोर बोनानै खामानिफोरखौ, गावबा गाव बिबानफोरखौ जों मावबोगासिनो दङ आरो मावबाय थादों। बिथाङाबो बिदिनो 30 बोसोर मावलांदोंमोन आरो दिनैनि बेलायाव जों बिथांखौ रिटायार जानाय हिसाबै, आजिरा लानाय सम हिसाबै, सान हिसाबै जों बिथांखौ बिदाय होदों। दा जे गोलाव सम नैबे कलेजाव बिबान लानानै खामानि मावबाय, जिबि आरो बिथांजों नि गेजेराव जे सोमोन्दो लाखिलायनानै नैबे ओनसोलनि जे कलेज, बेखौ फोजौनायाव बेसेबां जाफुंसारदों होननानै? बहुद जाफुंसारदों। मानोना बङाइगावनिफ्राय दादगारि ओनसोलसिम बे फ्राय 30 किल'मिटार जानथायनि गेजेराव जोंनो गंसे फरायसालिमानि गोनांथि जादोंमोन आरो बेखौनो हमदांनो हानानै बेंटल, थुक्राझार, रानिखाथा गासैबो हालामनि जों निसिमानि मानसिफ्रा जथायै लोगो नांनानै बे फरायसालिमाखौ गायसननायनि थाखाय सावरायनायनि जाउनजों थांनाय 30 बोसोरनि सिगां बे फरायसालिमाखौ गायसनदोंमोन आरो बिथाङा बे समाव प्रिन्सिपाल हिसाबै मावबोबाय थादों। दिनै रिटायार जाबाय आरो आंबो थांनाय 4 बोसोर बे फरायसालिमानिनो गभार्निं बडिनि सासे चेयारमेन जानानै कलेज जौगानायनि बिथांजों लोगोसे थाफाना खामानि मावनो मोननायनि थाखाय गोजोननाय मोनदों। फैबाय थानाय समाव उनाव माबायदि रेसपन्सिबल लानांगौ नोंथाङा सानो? रेसपन्सिबिलिटि हिसाब, रेसपन्सिबिलिटिया मानसि हिसाबै बयहाबो थायो। प्रिन्सिपाल हिसाबै बिथांनि जा बिबान, रेसपन्सिबिलिटि, बिथाङा बेखौ मावबोबाय। दा हाजिरा लानानै गाव मा डिसिसन लायो, बे गाव बिथांनि सायाव। दा जों मोजां आसा खालामदों। जोंहा बिथांनिफ्राय गोबां सोलोंबावनो गोनां दंबावो। 60 बोसोर जादोंबाबो मानसिया 80 बोसोरसिम हारिनि जौगाथायनि थाखाय सारभिस होनो हायो आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव बिथाङा 30 बोसोर जेरै हेफाजाब होबोदों, जों फैगौ समफोरावबो गावनि जिउ थासेयाव मावलांबाय थागोन होननानै आसा खालामदों।